खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। खालि भाइराल फट' खालि भाइराल फट'ल'सो दानि सिख्लाफोरा। नोंसोरो मा खालामनो सानदों बर' जाथिखौ? हा? नोंसोरो मा खालामनो सानदों बर' जाथिखौ? लाजिनो रोङा बैथालि हिनजावसा। नोंबो फानो नामा रे बिदि? नोंबो माल फानो नामा बिदि? होमबालाय मानो बेबायदि गाज्रि फट' देखायनाय, फेसबुकआव आपल'ड होनाय, इउटुबाव आपल'ड होनाय, वाट्सएपआव शेयार खालामनाय? लाजियासै नोङो? नोंसोरो बर' जाथिखौ मा खालामनो सानदों दालाय बुं? नोंसोरो बर' जाथिखौ बदनाम खालामदों नामा? हा? जोंफोर सेंग्रा गोदोरफोरखौ नोंसोर फोरोंबाय। सोरबा 10 बोसोर, सोरबा 15 बोसोर, सोरबा 20 बोसोर, सोरबा 25 बोसोर बैसो दङ। सिख्लाफोराबो सोरबा 10 बोसोर, 15 बोसोर, 25 बोसोर थायो। आं लाजिबायलै दानि नोंसोर सिख्लाफोरखौ आं लाजिबाय। नोंसोर सिख्लाफोरखौ। नोंसोरो बर' जाथिखौ बदनाम खालामबाय। मा खालामाखै? नोंसोरो बर' जाथिखौ बदनाम खालामाखैब्ला मानोसो बिदि गाज्रि फट' आपल'ड होदों? हा? नोंसोरो बर' जाथिखौ बदनाम खालामाखैब्ला मानो बिदि गाज्रि फट' आपल'ड होदों दालाय फेसबुकआव? आं नोंसोरखौ लाजिबाय। हा? साला हिनजावसा नों सासे बर' सिख्ला जानानै नोङो बर' जाथिखौ बदनाम खालामदों। सोरबा खुदुमलायनाय, सोरबा लाइन मारिनाय, सोरबा बै रुमाव थांनानै लाइन मारिनाय भारा लानाय, सोरबा गुवाहाटियाव भारा लाहैनाय, लाइन मारिनाय। नोंसोरखौ हमनांसिगोन बेबायदि। नोंसोरो हायोब्ला बेबायदि खान्दा गाननानै नोंसोरो हायोब्ला नोंसोरो बिमा बिफानो हर, वाट्सएपआव दानो हर, बिमा बिफानो खिथि। नोंसोरो बुजानोब्ला दानो नोंनि न'नि फरियालफोरनोबो खिथि। ओइ सिख्ला, नों बेबायदि गाज्रि खान्दा गाननानै नोङो बिमा बिफानो खिथि आरो गावनि फरियालफोरनो खिथि। नोंहासो लासिंसिं जागोन। नोंनि फट'फोरखौ गासैबो नुयो। जोंफोरबो नुगोन, गासैबो नुगोन, उन्दैफोराबो नुगोन। बेफोरबायदि भाइराल फट'फोरखौ बन्द' खालाम दानो। दुखुनांथाव खालि भाइरेल। बेलेग मोजां दख'ना गाननानै फट' आपल'ड होनोबो रोङा। बेल'सो गाज्रि। मोजां लंपेन्ट गाननाय, दख'ना गाननाय, मोजां ड्रेस गाननाय, मोजां ब्लाउस गाननाय, बेफोरबायदिखौ आपल'ड होना। खालि गाज्रि खान्दा नुजानाय बेफोरबायदिखौलाय मानो हगारनो गोनां जादों? हा? बेनिखायसो आङो जोंनि बर' हारिखौ आङो अनो, आं बासायना होयो। आङो बर' हारिखौ, आं बर' जाथिफोरखौ अनो। आङो बर' जाथिफोरखौ बासायदों। दे, आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै। नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला। आरो बिदिनो गोदान मोनबाय हागोन। नोंथांमोना शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम। बाय।